थाका और कोनो डिस्टार्ब लिया तारपरे सिनी बरगन नुगैनाय बुकुं किंबा बुकुं बारा नुगैनाय आरो जे ट्राफिक पुलिस जेटा किशोर बणिक बनो थापरा रेखा बारो दागार चप्र खलायका एपर बरनो अरेस्ट खाय तां थाका अरेस्ट खाय तांने ट्राफिक पुलिस नि जे ऑफिस तमनि आरो तांगे बरनो फिजिकल असल्ट खायका टर्चर खायका खूब सेवेरिटी एमन भाबे बर बैडली इंजर्ड खा आन बागे बिनि जे चेस्ट रगो गरगो अब जे रिपोर्ट फाइल मानजक गाबोन परे जों नायनिदि अ गतनानि न कि दिंगिनाय दाबो जों जतन इनसिकोर आगरतलाबो जोंनि त्रिपुरा दार स्टुडेन्ट बरकनि सेफ्टी एन्ड सिकिउरिटी ब्यापार बेलेगखनो प्रश्न गायथांगा आनबागिनाय प्रिन्ट मीडिया ता इलेक्ट्रॉनिक मीडिया बो अबनो फोकस खलायका अबनो बेटा मने प्रकाश खलायका का ऑटोमेटिकली और केस नाना सनाया पुलिस मेन कासे स्टेटमेंट नुका जे बरक ऑलरेडी गोसिका जे अबनो तदন্ত फेना निनाय राक्षाबनी डेपुटी एसपी रंगनी तमांगनाय खरचा देबो वेल देबरमानो इन्वेस्टिगेशन खानान बगि खलागा दैट मीन्स पुलिस ऑलरेडी एक्सेप्ट खलागा जे गतना उंखा किंतु गतना उंखा ओ जागाव जखन टीएसएफ नि लीडरशिप रो एनसीसी थानाव थांका जे गतनानो एफआईआर खानान बगिनाय कारण जे कनसार्न जे ऑफिसर अर्थात जे ओसी एनसीसी थानानि बो एक्सेप्ट खानान दरकार दंमोनि बनबो साइज दिनान दरकार दं पब्लिक नि ग्रीवेंसेस बगिनाय जे कोनो पुलिस ऑफिसर जे कोनो पुलिस माने आउटपोस्ट और पीएस और एसपी बो एफआईआर लॉस खानान एफआईआर एक्सेप्ट खानान दरकार काउन बगि टीएसएफ मियानि सिमी खलेमं दाबो यो अवस्थाव फाइसो बक्या आन बगि दा पुरपाट जस्टिस जेता दरकार जे इनवॉल्व्स आरो जे ट्रैफिक पुलिस जे इनवॉल्व दङ जे गतनाव आ जगह जे किशोर बनिमनो तो सस्पेंड माखाने प्लस एरेस्ट माखाने ताइ बिनि लगेव जारे इनवॉल्व नाय आदार पुलिस सिकिउरिटी जेटा ट्रैफिक पुलिस बरनबो हायनो तदन्तनि बिसिंति बरनबो एरेस्ट खाने नानाय बरनबो सस्पेंड खाने नानाय दा केहो जगह एमन भाबे एबिसिव लैंग्वेज रो यूज खलेगा जेटा त्रिपुरा माने से एक्सट्रीमिस्ट थाका बनि खुगो এই রকম অবস্থা বাসা যাক দাবো যে ত্রিপুরাসার বড় এক্সট্রিমিস্ট হিসাবে বড় টার্ম খাই অর্থাৎ বড় ল্যাঙ্গুয়েজ টার্ম খাই অর্থাৎ যতন আগুলি পড়াই ত্রিপুরাসার মিন্স বড় এক্সট্রিমিস্ট কাজে আমার সাংঘাতিক সেন্সিটিভ ও জায়গা টিএসএফ এপ্রাইজ খাইকা মিয়াবো কুমুলঙ্গ এজিটেশন খাইকা রেলি খাইকা गावबं का त्रिपुरा राज्य सिंह सॉलिडारिटी मेंटेन मा खेनाय से सिनी ताखु खरंनि बुजाकना स्टुडेन्ट बिनि फैमिली लगित सिंह टीएसएफ तंगो सिंह त्रिपुरा मथा फुली साबुत थायो सिनि बुबुग्राबो दाइ खाजे ओ फैमिली नु परे जोंनो सॉलिडारिटी मेंटेन मा खेनाय बनि जस्टिस मा एसे पॉइंट जों बं लगि तनान बगि जों बुबुग्रानि दागि मुंगो जों दाबो जबा खलायदों आरखाना पास्टानि सिमी सारिक पास्टा जरा 12 आवर्स बन ओ जगह जत भेहिकल्स दुकानपाट ऑफिस काचेरी appeal khalayo जों जतननो सिनिमो बन्दन सपोर्ट खेनेन बागेनाय जत पब्लिक रनो पीपल रनो जाते करे सिनी बरक जे फादर जनो आगरतलावो वायलेंस सिगारियाते अबनो लासंथों फुल स्टॉप बुंथों फादर कुनो वायलेंस सिन बरनो पुरे एट्रोसिटी सिंयाते अबन बागे जों कना जों 12 आवर बन्द उतो जो हामबाय थैंक यू मोटा सा ini 16 tarik Januari 2022 Tripura Student Federation Southern South by Nolijak Khadumani misi makhalekia tamni bagi hinke sini bororo Tripura hawa tongoi sing justice maya mo sudu first time ya mahai incident ni ono soki jamatia kajamon sabta kasem pore ras mera life pro grab khajago thangnai bisi debar maeng kanchanpura thangai duty pai thangai khlai wak to khage buthar jago kono justice maya haisi सुंगना नुखांके एमन भाबे ट्रांस खलाय एमन भाबे जोंनो टिट खायो बनि प्रतिबादे अम माने जस्टिस माने बागिनो जों एकटा प्रपार जस्टिस माने बागिनो खादो बनो किदिंगै जोंतो कायसा आइन कानुन तंगा जागा संदेश तंगले गबो गिनि गाड़ी हामिया पन खाना तो लामां खाना बनो सुंगया को कांगो संदि किन्तु बनो जासे एक्सट्रीमिस्ट रंगनो बा कोन एकटा सिगं मांखनो बुमा हायको बो जेबे फिजिकल टॉर्चर खाया अब तो
बेयार खायनायनि मतन गैया जों जतन खानांगौ DSF नि लगे जों दङ जों माथा दंनाय YTF दंनाय TWF दंनाय जों मा दं जों बरंनि बागै हिमंके सिनि बरंसो बुजागै तगजागै दंके जों तामनि अंखाया दंलायबा जों दाथ' मा आंखौनाय खानाङो तामनि इंके जों जास्टिस नायो जे no one is above law जों जतन आइननि आन्दाराव दङ केबा खरसाखौ खरनै खातराव बुजागनो जों जतन खायरो गाबो दिनै बुजागनाय खना तेमासो बुजागनाय तेमासो खायजागनाय सिनखौ कुन जास्टिस करिके हासि आबनि बागैनो जों जास्टिस नायो और जास्टिस नायमानि बागैनो जों दिनै खाना जास्टिस माया साक एवं किशोर बनिक जे इनभल्व दंनाय जे ट्राफिक पुलिस बना एरेस्ट खायनो निंथों ग्रेप्तार खायनो निंथों एवं प्रूफ फर जास्टिस आफ्रो नंगरि फायनाय जेफोर बना एरेस्ट एवं सिनि अब दाबिन दङ जे स्रायकुनै एन्जेल रियांबाय अभिजित देबरमा जे ब न जे बुजाखा तगजाखा बं जे केस इंगनि आ केस बो उज्र माखायनाय जों दिनै नमन मिसिं ते कम्पेनसेसन बो मारनाय बंनो और दाबिबो जों माखाय दिनै नमन मिसिं खना फुंनि 5 to 5 AM to 5 PM 12 घन्टानि घन्टाखौका जों जतन मानि लायनाय जों जतन पालन खालायनाय तामनि के सिनि खादमानि सिनि खानांगनि जों आफुरन सिजागनाय दिबारा सारा बुसु खानां दिबारा सारा बुसु बुसकाङा आगुइ फाय सिनि दाफानि बागा आगुइ फाय जों आमन बगन कोनो अरमनि बागिया 20% जास्टिस नायमन बागै जों बन माखाय आरो कोनो खादखौ नांजानाया अमक समक सिनि लसं का तसं का हाया जों हानसि लसंगै जों हानसि तसर खाजगै जों आखाय सुका हासि ओ हायबां जों जास्टिस नाय आसिंनो हामबाय 그나라 그러면 그나라 너무